माने आंनि बुरायखौ खुलुमबाय कारेक्ट खोनाबायना रायजोखौ आं बुरायखौ खुलुमखायो एक्टरखौ खुलुमखानांगौ नङा होमबा ना याब टाक्ला बाबा नै गेलेजानै सोरबा नाहा मा जोङो होनलाय होनलाय मा आं लानो थांगोन ना आबैयानो थांगोन आबै लानो थाङा हा बोसोर गोदाननि बयखौबो बरायबाय नै दिनै नङा होमबा ना गाइस बैसागुनि बयखौबो बरायलायबाय नै आंनि गोमसार ब्लग चेनेल गोदान मोनसे भिडिअ लाबोलायबाय आरो नङा होमबा ना गाइस नायलांबाय जोबजासे भिडिअखौ आलासि जानो थांनि जोंहा बिहाव बिखुनजोनाव ओंखारखाबाय नै जोंहा दिनै गोदान आरो मोनसे पार्टि लाय बोरमा खासिनि न'आव लांसै ना न'आव लांसै बेबो जागोन ना 1 केजि ले बोरमा खासिनि ओइ जाबादि दं नै बेदरा स' गाइस आं दिनै जोंहानि मोनसे सियार गोबावथार जाबायमोन बेंगलनिफ्राय हरनाय बे सियारखौ आं दिनै लानो थांनो नागिरबाय मनाव सोलायलायनाय मा सियारथाय मिथिया गाइस नै बेनि सियारा मनायाव सोलायलायनानै लाना फैनो गोनां जादों खुलिनानै थख' खुलिनानै खै हाजारनि इयो सियारा हा खै हाजारनि 25,000 25,000 सियार मोनसे फिदिंना देखायनो र' ओरैजा दङ बाजै आरो जोंहानि ब्र' दं मादा दं बेफोर जुदि आंनि भिडिअखौ नुफ्लांबायदोंबाथाय साबस्क्राइब दाबावदे गाइस दै हाबाजै सियारखौ माबायदि नायदों Ada bisa mulai mandi gambar kan lompe. लंपेन्ट गानदोंमोन ना होमबा नै जोङो ओंखारबाय एलेजानि आबौमोननाव थांनो ना मा आबौ लानो थांगोन ना आबौ लानो थाङो होमबा सोर लानो थांगोन थ' थांसै हा बेनो जाहैबाय जोंहानि मा आबौ ओमफ्राय हय जिखुनु जिरायनाया ভালনা আটা খবৰ थांनो ओंखारबाय ना Ini tadi hoy pratar. Nei guys na फंबाय राइडार नोजोर लाग्लानि नै हिमालया गाखोबाय नै दिनै बैसागो दिन नङा होमबा ना बेना मा दालाय बयनिबो बैसागो जोंनिल' नङा होमबा ना अल आसामावनो नङा होमबा ना बैसागो दिनै 1 तारिख दिनै 1 तारिख बैसागोनि दा जानाय लोंनाय फुर्तिखाय आं बेमारिब्लाबो नो एसांजों जुमाय लोङा नोंसोर मिथियो जुमायथ' लोङा होमबाबो दिनै आं बैसागोखायनो ओइ रमेन माने गेलासे लोंनांगौ आबै नङा होमबा ना बैसागो दिनै बोसोर गोदान दिनै फैनो सम जादों जोंहा मा दानथिं सम जाथ'वाखै र' आरो सानसे जाबा एसे जानादो जोंहा बाथौनि धर्म नालाय बाथौ आलारि बाथि सावबाय आंनि बुरायखौ खुलुमबाय कारेक्ट खोनाबायना रायजोखौ आं बुरायखौ खुलुमखायो एक्टरखौ खुलुमखानांगौ नङा होमबा माहाय थाङो बस Siapa itu? जानो फैदों जोंहानो पुलिस रेप गैया सेरेपसो दङ Saya sirep babu bisa terus. सेरा गैया माइब्रासो दङ Maibra apa dah awal langgan tu lah. Oh, नै आं आलासि जाहैबाय ना नै दासो मोनफैदों मालाय बिखौ दिनाव काम kuriयासो साया এনেকুৱা सिपिरा Kira काम करी बदले काम न करे.